गाव बिसिडिसिनि सिङाव थानाय बे निउ थिलाफारा गामिनि मोनसे गेवलां फोथारावहाय बड'लेण्ड CEM काप बे फुटबल बादायलायनाय हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन। मानोना बिथांनि बे मोजां सिन्था धारणा, बिथांनि साननाय, बिथांनि सानखांथिनि गेजेरजोंनो दिनैहाय बिटिआर ओनसोलाव जोंनि गेलेमु आयदायाव जौगाहोनायनि थाखाय लाइमोनफोरखौ सिगां फारसे दावगाहोलांनायनि थाखाय दिनै बे बड'लेण्ड CEM काप फुटबल बादायलायनायखौ बिसिडिसि लेभेलाव खालामनाय जादों। बेनिखायनो आङो साबायखर हरदों मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ आरो आसा खालामदों दिनैहाय बे बिसिडिसि देबोरगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनबा क्लाब बिथांमोनहा दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बे जागायजेननायनिफ्राय हयथ' दिनै फोजोबनोबो हाया जानो हागौ, गाबोनसिमाव बिथांमोनहा फोजोबहैनो हागोन आरो आं आसा खालामदों बे देबोरगाव बिसिडिसिनि सिंनिफ्रायबो दुर्गा दास बर'मोन बायदि, हलिचरन बर'मोन बायदि बिथांमोन बायदि मोजां प्लेयारफ्रा ओंखारलांगोन, आं बेखौ आसा खालामदों। आरो जेरै जोंनि देबोरगाव समस्तिनि सिङाव गासै 13था बिसिडिसि दङ। बे 13था बिसिडिसिफोराव बबेबा बिसिडिसियाव बिदिनो 12था टिम दङ, बबेबा 10था टिम दङ, गोबां टिमफोर दङ। दा आं आसा खालामदों बे देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय 13था बिसिडिसिफोरनिफ्राय जोङो मोजां टिम ओंखारबोगोन आरो चेम्पियन जागोन आरो उनावहाय जोङो समस्ति हिसाबै मोनसे बिराद टिम बानायनानै जोङो समस्ति लेभेलावहाय जोङो मोनसे जोंनिफ्राय मोजां टिम मोनसे दैथायहरनो हागोन होननानै आङो फोथायदों। आरो दिनैनि बे खेलायाव गोबां जोंनि गामिनि देबोरगाव ओनसोलनि रायजो राजा बेक्तिफ्रा बाहागो लादों, गामिनि गावबुरा मोजां सिन्था खालामनो गोरों बेक्तिफ्रा बाहागो लादों। दिनैहाय जोङो हमदांनो हादों, बुजिनो हादों, दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोजां सिन्था खालामनो हाबाय आरो लाइमोनफोरनि जौगाखांनायखौ गोसो होबाय आरो जों नुनो मोन्दों सिगां समफोरावहाय जोङो बेबायदि फुटबल फिल्डआवहाय जोंनि लाइमोनफोरखौ फुटबल गेलेनाय नुनो मोनलामोन। लाइमोनफोरखौ जोङो लामा सामायाव बिदिनो खालभार्टफ्राव जिरायलाबायनानै बबेबा मोनसे गाज्रि बुस्थु जानाय लोंनाय बेबहारसो खालामनाय नुबायमोन। नाथाय जोङो बे साराय बोसोर जोंनि UPPL सरकार बा प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोङो हारिमु बिथिङावनो होन, जोंनि गेलेनाय बिथिङावनो होन, मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो लाइमोनफोरखौ दावगानायखौ नुनो थांगासिनो दङ आरो जोङो जोंनि बिसिडिसिनि दिनै दैदेनगिरिफोर, बिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाना बिथांमोना नेतृत्व होदों आरो मोजाङै दैदेनगासिनो दं। बेनि थाखाय चेयारमेन बिथांमोनखौबो आं साबायखर होदों, जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोननि दैदेननायावनो मोजां प्लेयारफ्रा ओंखारहैयो आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे सिगां फारसे दावगालांनानै जोंनि बिटिआर ओनसोलखौ गेलेनाय बिथिङाव मोजाङै दावगाहोलांनो हागोन आरो मोजां प्लेयार ओंखारनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बाहागो लाहैग्रा प्लेयार ओंखारनो हागोन होननानै आं गेदेर फोथायनाय दङ। साबायखर। प्राइमारि प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो बुङो, दिनै जोंना ब्लकनिफ्राय प्रेसिडेन्ट सारा जे भाबै उत्साह होदों एबा खोथा बुंदों बेखौ आं बहुद बाख्नायो। आंनि लुबैनाया बेनो, जोंनि एलेकानिफ्राय मोजां फुटबलार ओंखारनांगौ, बेबायदि हिसाबै जों दिनै बासिनो थाखाय सुबिदा मोनगोन बेखौ आं आसा खालामो आरो। दा बेनि थाखाय दिनै मोनबा टिम दङ, मोनबा टिमनिफ्राय जों जेसेबां हायो एसेबां टिम मोनसेखौ बासिनो थाखाय सेस्था खालामगोन। दा बेनि थाखाय जों आसा दं जोंनिफ्राय मोनसे टिम हरनायनि, बेखौ आं आसा खालामो आरो। जोंनि प्राइमारिनिफ्राय आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय। जोङो गिबियावनो जोङो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ देबोरगाव बिसिडिसि जानानै साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। मानोना दिनै बेबादि बड'लेण्ड CEM काप खुंनायनि गेजेरजों दिनै बिसिडिसि ओनसोलनि देबोरगाव बिसिडिसि ओनसोलनि 14था गामिनिफ्राय जेसेबां सेंग्रा इयुथफोर दङ बिथांमोना दिनै माने जोंनि बिसिडिसियाव बल खेला हिसाबै बाहागो गेलेगासिनो दं बा बाहागो लागासिनो दङ। जोंनियाव गासै 14था गामि दंमोन, दा जों रेभिनिउ हिसाबै खालामदों। रेभिनिउ हिसाबैबा जोंनाव मोनबा रेभिनिउ जायो, दा मोनबा टिम जोङो खालामनानै गेलेहोनाय जाहैबाय। जोङो साननैनि हाबाफारि लानानै बे फुटबल खेलाखौ खुंनाय जादों। माने दिनै आरो गाबोन समहाय बे फाइनालखौ जों गेलेहोनानै फोजोबनाय जाहैगोन। बान्था होनायाथ' दङ, मानोना जाय देरहागोन बेवहाय 7,000 राङै मोनलांगोन आरो ट्रफि मोनसे हिसाबै मोनलांगोन आरो जाय जेननाय हान्जा बिसोरो 5,000जों लोगोसे
ट्रफि मोनसे मोनलांगोन आरो बिनि गेजेरजों जाय बेस्ट प्लेयार बिथांनोबो जोङो 2,000 जों लोगोसे ट्रफि मोनसे हरफानाय जाहैगोन।